Karena bal karena iya irat juga kadang mother jod ke senira. Alright boys, welcome back to the channel. This is Freedom Collection. Pada yang tahun ring light lain nama dengar ring light nang boleh ada mana? Pada ring light lain yang perlu bayang pada tina lewat saya. Light hangga jarna, bedung hangga nang garis jeng. Ini bocoran kalau remo sama mana ekdom dari hamasa dengar bocoran ekdom ukaha nggak kayak cloud tour juga lagi ya mana picture pada quality pada video quality pada dengar naik ke tempat nggak bengrai susah nih nang lebih ya gerli foto nih coba banda simba karak bisa nokai ya coba hello guys birat gabunyu nau dini semua top logo fैफिनबाय आं ओमफ्राय दायो आं माने आंनो ring light नांगौ जादोंमोन आरोना मोनसे जे न'आव थानाय समाव मोनसे भिडिअफोर बानायनो आङो माने कन्टेन्टखौ एसे सोलायनो सानबाय आरोना इदिनो माखासे उनाव नुलांगासिनो नोंथांमोना आंनि कन्टेन्टआ मा जागोन दा बिनि थाखायनो आंनो ring light नांगौ जादों दा ring lightखौ लायनो थाखाय आङो फैबाय दायो आङो टाउनाव ring light लाना हायनो ओंखारबोबाय आरोना आंजों लोगोसे लोगो दङ ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ दायो बेयाव टाउनाव बुलायबाय माबायाव सकाव बुलायलायनाय भिडिअ बानायबाय बुलायलायनाय जागासिनो दंमोन नालाय ओमफ्राय दा बिसोरजोंनो हायफादों आरोना बे थांगासिनो नोंथांमोना नायलांदो सिनेमेटिक भिडिअ दिनाबो मंगलबार आरोना मंगलबार दिनै दिना ओमफ्राय गारिफोरा बिराद थांलाय माबा जाबाय थादों मा होनो दै गांदों ना माबाय थादों दिनै मंगलबार आरोना माने एकदमबारे गारिफोरा थांलाय हायलाय बिराद बुरजा जायो गारिफोरा ओमफ्राय दायो आं दायो फुङावनो बाजाराव थांखांना हायबावबाय बाजार थांखांना हायनानैसो ओमफ्राय दायो आरो फैफिननानै माने दायो टाउनाव हायफिनबाय आरोना बाजाराव दायो बाजार खरस गारिबो खालामना हायखांबावबायसो आं ओमफ्राय बाजार खरस खालामखांनानै दायो माने ऐसे बेला से वाओ कौन है ये लोग कहां से आते हैं वाओ चापरी राइडर देखो कहां से लड़का आया है चापरी रोक इसको थोड़ा गाली देने की जगह चापरी भी है चापरी यारना इरा चापरी भी है हेलमेट गाना बाल गाना ये इरा juga nih kadang mother jod ke senira वाह 106 सोलह बाउडन चापरिया ये देखो ये है चापरी आज का चापरी रास्ता में मिल रहा है हम लोग चापरी लोग इधर मिलता है क्योंकि उधर पुलिस ज़्यादा नहीं रहता ना उधर चेकिंग नहीं है हेलमेट का प्रॉब्लम नहीं है ना टाउन ऑफ सफाई ना दाइए रिंग लाइट बेचिंग दङ आरोना बे ससेयाव रिंग लाइटआ दङ ओमफ्राय आं बै ससेयावनो दंमोन आरोना दाख्लै नुलांदोंमोन आं ओमफ्राय दायो बा दोंना गैया नायग्रोना आंना दाख्लै नायना थांदोंमोन ओमफ्राय दायो आं लानो नामायदो बेखौनो पावार नाय आरो किमान पावार হয় এসব নাই আর ইয়া नैबे लाइट आरोना ओमफ्राय नैबे स्टेन्ड ओमफ्राय दायो बेखौ मोननैखौबो लाबाय आङो ओमफ्राय दा बे स्टेन्डआ स्टेन्डखौ खै फुट आसले किमान হয় स्टेन्डखौ 7 फुट आरोना ओमफ्राय नैबे लाइटआ ओमफ्राय माबा आरोना मा होनगोन बारा गिदिर नङा एसे थिगनियानो आरोना क्वालिटिया एसे मोजाङानो बाराद्राय मोजांद्राय नङा एसे खम दामनि नालाय सोलिगोन होमबाबो भिडिअ बानायनायाव ओमफ्राय बेखौनो लाबाय आरोना प्राइसआ बिराद दाम गोलैबायलै दुखुसो बे दुकाननिफ्रायनो लादोंमोन आरो आं दुकाननिया नैबेनो ओमफ्राय दादा रिं लाइटआ आरो हबो ना আছে ना मेरला मोनबावगोन आरोना दायो सोरबाफोर नांगौबालाय लांफैनो हागोन ओमफ्राय नैयाव मेरला दङ रिं लाइटआ सोरबाफोर नांगौबा टाउनाव नैबे टाउनाव मा बिल्डिं खाथियाव दङ
सोरबाफोर नांगौबा लांफैबानो जाबाय आरोना दायो बेयाव मेरला दं आं बेनिफ्रायनो लादों ओमफ्राय दायो आं दसेनो दं ओमफ्राय दा देखायगासिनो आरोना नैबेनोमोन आंना रिं लाइट सेरसे बिराद दुगा बियो आंनि माल लाग्रा ओमफ्राय दायो लाइटखौ लाखांबाय लाखांनानै ओमफ्राय दायो गारनो नामायदोंमोन बेयो पाप्पिस्ट'आ लैखिनसिराया गजब बेइज्जती है नैबेनोमोन आरोना दायो बायना लाबोनाय रिं लाइटआ ओमफ्राय दायो इयाव फिटिं खालामना नायफैफिनदोंमोन कालारा माबा ब्राइटनेसफोरा माबायदि होननानै मोजाङानो जादों ब्राइटनेसआ ओमफ्राय इयो थिं सासे पेट्राला जिरायना दंबाय थायो बियो एसे मा होनोमोनलाय बियो देरबाय आरोना दखान होयै होयै मालिक जाबाय ओमफ्राय दायो नैबिथिं रिं लाइट दं आरोना ओमफ्राय बरिया स्टेना नाय गाजा नुखादों स्टेना कालारा मोननै मोनथाम जाबावगोन एखौ चेन्ज खालामना होलाय मोनसे बेयाव चेन्ज माबा अपसन दंखायो नै इयो ओइ गोजौनिया इयोलै इयो नङालै बियो दा चेन्ज खालामबावलाय वाव न'खै बेलेग बेलेग कालार जाबावो मोनथाम साइजनि कालार दङ आरोना दा इयाव दा बेखौ लाबोबाय ओमफ्राय बेखौ आंनो नांगौ जाखादोंमोन आरोना बेखौ नांगौ जानायखाय आं लायबाय ओमफ्रायो जाबाय आरोना